फोरो तांग हिंगांगे खरचा चराई थिके जोंबो ट्राई खायो जराय दंनो माने जों जे मानसा खरचा बर थ्रि दं लाया जों जे मानसा कलम ते थिखला लायो बर हम थांनानि ओंके अ थानि जे कक्सिन जामु गासाका अबनति आं वानि माने बखाते साना मुसुङो ओंके कक गांके बरंनि बो पारानि हाजालो गांके बरं खरनो बंनि सारिकनि जे माने हस्पिटाल तो बुमानि आबनि सिगां बिनि सारिनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाजाल नि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राई खायो जा बरं साका जे बरं नंगो ट्राई खायो जाखने नंगो ट्राई खायो जे फुं इंलिया आफु बरं किन्तु हस्पिटाल तुबुखा हस्पिटाल सपायते नि अलरेडी बरं फुङो सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटाल सपायो दा ओंके आजराव बंग लगी लगी नंग एग्जामिनेशन खायका एग्जामिनेशन खाय लगी लगी साका जे माने जेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड खोनालिया अलरेडी जेरायनि माने डिस्ट्रेसिंनि दङते आं जेखु नायखा बिनि आं कोनसे माने खरां खोनालिया हार्ट साउंड खोनालिया गांके बुमा अलरेडी एग्जॉस्ट जा बुमा खा ते कैसानके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डॉक्यूमेंटेशन of गांके ओंखाय तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर नानिया उनि दङ आबो हायजा फानकरि एकदम एग्जॉस्ट जा तानि के बरं नियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राई खैजा बरं ओंके लगी लगी न आं बंगनो रेफारि रहरका तानि के फिटल डिस्ट्रेस दङ माने आं बंगनो अलरेडी न रेफारि रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नांगि मानो बा एनआईसीयू माने बंनि निकु केयर नांगि मानो आमबागे आं बंगनो रिहरका बिनि बुमानि बागिबो चेरायनि माने तामने गाहाम आउटकाम नि बागि आं बंनो रिहरका किन्तु थांते थांते न बरं बाखा लामा बाखा गबरं जे फुदिशाव सपाय थांके आफरो चेराय अलरेडी नो डेड कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आबहार करि हके आबो माने आं बुमानो बसाका बुमा सोनो बां पार्टी नो माने तामने बुजि रेखा पार्टी नो बा आं साका इनफॉर्म खायके अलरेडी नो अब माने तामने नो मिचाराय करि खायनि आं बंगन डिक्लेयर खायके डिक्लेयर खायबि माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो